आयौ फैलायबावाखै मोजाङै एम्बु बंग्ला नै लोगोफोर एम्बु बंग्ला सेलायगासिनो दं आं नै मानै हा बायाखै थुमु लाबोफादों बारा मोजां थैयाखैहाय थैबाय मामि नों मैगं सायबाय सिबुं सायनोसै नै लोगोफोर दाना सिबुं मैगं सायनोसै आयै मामिया सिबुं मैगं सायबाय जोंहाना सायनायानो बिदि जाबाय नोंना बिदि बिलाइखौसो गारनांगौ दा मा बिदि बिलाइखौ गारनांगौ बिलाइखौ गारनांगौ दै एवहरनोसै दाना नै लोगोफोर एम्बु बेदरखौ आङो एम्बु बेदरा बारा बुरजा ओंखाराखै नै एसेल' मानैल'मोन नालाय थेवबाबो एसे गिदिरखाय नै एसे बुरजा ओंखारसाबदों नै बिथिंजाय दालि ओंख्रि संदों आङो मोनबाय नै लोगोफोर आंना एम्बु भाजायाबो मोनबाय बेनिफ्राय नै सिबुं भाजायाबो मोनबाय बेनिफ्राय नैबेयावहाय दालि ओंख्रियाबो नै जाबाय टिफिनाव खांना दोनदों आङो जानोसै दाना लोगोफोर ओंखामखौ खुरनानै लाबाय आङो नै थाइबेंबो हाना लादों आयु जि दावरावथार बिसोरो फिसा सानैजों बेनिफ्राय नै एम्बु बेदर सिबुं भाजि बेनिफ्राय नै बियो बिलाहि एवनाय मासे दावराव आयु थैगोनहाय आहा मबाइलाव भिडिअ बानायदों नोंस्रा आरो दावराव फिसा सानैजों मेथाइ जादों गोथाव सिबुंखौ जाग्रोथारनोसै आं बे बोसोराव दिनै सिबुं फार्स्ट बोसोर गोदानाव बरिया गोथाव सिबुङा एम्बु एम्बुआ नोरसिं बिलाइ होनानै एवनायखाय बिराद गोथाव जादों नोरसिं बिलाइया बिराद बरिया मोदोमथारदों
सिबुं फाजाखौ दिनैसो जाजेननायखाय बिराद गोथाव मोनदों। Bria, ambu bedor. Bria goथाव-गोथाव. Embuआ बिराद मेजेम गोनांथार. जा गोथाव. नारें सेबनायजों दालि ओंख्रिजों जि गोथाव. एम्बु बेदरजों जाखांबाय लोगोफोर. दानिया आङो आरामनो थेब्रे जाबाय एम्बु बेदरजों सिबुं फाजाजों. दिनै गोदान मैगं. एम्बुआबो गोदान देग्लाय बोसोराव दिनै फार्स्ट जाजेनबाय आरो सिबुंखौबो दिनै फार्स्ट जाजेनबाय. माइयानो गायाखै जोंहाथ'. सिबुं मोनजाबायानो बायनायसो आरोना.
खानोथ' उदायखायाना जाबाय बरिया गोथाव जाखादों इनिफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोनलाय बाय बाय